थांनाय 23 August protest खायमानि TSU Tribal Welfare ni फासिंतै 10 days जरानि बिसिंगो जत रोंसोरोंनाय रकनो स्टाइपेन्ड दानानि कक तंमानि फेबा रजाकलिया स्टाइपेन्ड सांग्रं सालो TSU नि GS Sujit Tripura मालायखा Tribal Welfare Department नि स्टाइपेन्ड सेक्शनो आरोनि सेबुकरक बाय साजाखा रां सकपायखा फाइनाय 13 September नि सिमि स्टाइपेन्ड हाबनाय हिनै साजाखा भिडिअ रिपोर्ट चुमुई टीवी जों दिनै ट्राइबेल वेलफेयर डिपार्टमेन्टनि स्टाइपेन्ड सेक्शन बाय फाइ कक सालायखा नरक साइमानो स्टाइपेन्ड इशुनो तुइ सिनि TSU रक पयलानि सिमिनो प्रोटेस्ट खालायतो देशि आगजबो जों कासुमानि परे जोंनो दे 10 दिन टाइम रो मानि सो ओ 10 दिन टाइम नि परे जों दिनै टाइम अंखा टाइम अंमानि परे जों दिनै स्टाइपेन्ड सेक्शन सिमि साजाखा जे खानातो जन्माष्टमीनि बन्द 8 तारिख इलेक्शननि बागै रेजाल्ट होनाय दनपुर सुनामरा साब डिविजननि दुइटा केन्द्रनि बेफोर शनि रबिबार 2 दिन गैया तो रां मटामटी सफायजाक ताबो शुधु फाइनान्स मिनिस्टारनि एप्रुव मानखेनो जेटा समबार अंनाय एप्रुव तो समहुका माने 13 तारिखनि सिमि रां दानानै स्टार्ट अंनाय जों अलरेडी अफिशियल रेकर्ड बो फुनुखा सो खाख्लायो जरा स्टाइपेन्ड तुइ रिलेटेड तुइ जरा जों जाला तंनाय जरा गास टेंशन तांदि जे 13 तारिख जरा नासिंदि 13 तारिखनि बिसिङाव हाबनाय रां तो सफायजाक जस्ट फाइनान्स मिनिस्टारनि एप्रुव नानानि बागै प्रब्लेम मई थांखा ओ जागाव जे खाना जन्माष्टमीनि बन्द बिनिपरे इलेक्शन शनिबार रबिबार आबाहाय क्लाइ थांमानि बागै इनके जों आशा खालायो 13 तारिखनि बिसिङाव स्कलारशिप हाबनानै सेंनाय जेटा बरकसनो कक रिखा इता आबनि पर हाबि हांके तो जों नेक्स्ट स्टेप तो जों नाहानाय न बबसनि जों स्लाइ सरायखनो कागज पत्र फुनुका बा आशाबादि जों खाख्लायो जरा कन्फ्यूजन तंनाय जों तिनि नरकनि बायनो जागा फाइ मालायखा स्टाइपेन्ड सेक्शन बाय ट्राइबेल वेलफेयरनि सबसनो कक रिखा नरक नबो कयना जदि 13 तारिखनि परे जदि माया हांका नरक रेडी तंदि जों TSU नरकनि बाय रेडी तंदि